बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारखौ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय गासैबो बिथिङाव हाबा मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। थिग बेबायदिनो इएम रनजित बसुमतारीयाबो गावनि बियाब एबा 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावबोबाय थादों। दिनै थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय गान्दैबारि गामिनि रायजोफोर थाबायग्रा 1.5 किल'मिटार लामाखौ सेन्ट ग्रेभेल बाला अन्थाइ खोनानै मदद होयो इएम रनजित बसुमतारीया। गान्दैबारि गामिनि रायजोफोरा बेबायदि मददखौ मोननो हानानै गोजोननायजों साबायखर बावो इएम रनजित बसुमतारी बिथांखौ। नोंथांमोना सेन्ट ग्रेभेल गारनानै होदों, मा फोरमायगोन समाव रायजो राजाजों? गिबियावनो जे खौरां बिजों नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दा बे समाव जोङो गोबाव समनिफ्रायनो जे लामा जे ग्रेभेल थरसेबो बे जायगायाव गारनाय जायाखैमोन। जे 14 नं चिरांदुवार बे ब्लकनि सिङाव थानाय जे थाइखाजरा बिसिडिसिनि आन्दाराव जे रानिपुर गान्दैबारि गामिया जे दिनै गोबाव समनि उनाव दिनै सार जे रनजित बसुमतारी बिथांनि अननायाव दिनै जोंनि रायजो राजानि खावलायनाय बायदियै जे दिनै गान्दैबारि गामियाव जे ग्रेभेल लाबोनानै गारना होफैदों। जोङो दा साननिसिम जे बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेसे गोलाव ओरैनो? दा जोङो ओरैनो बे लामाया खमैब्लाबो 1.5 किल'मिटारसो जागोन। दा बियो सिगांनिफ्रायनो जे थांनाय जे 17 बोसोर जे सरखार खुंलांनाय जे गोजाम सरखार जे बिथांमोनाबो बे समाव जोंनि बे लामाखौ नायस'नाखैमोन। दा बे हिसाबै जे खोनाय जायैलाय जों बेखौ सारखौ खावलायबाय थानाय हिसाबै दिनै फार्स्ट टाइम जों बेखौ जारिमिन बायदि बुंनांगोन। माने बेखौ जिबनावबो ग्रेभेल थरसेबो बेवहाय गोग्लैफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम बाहाय दिनै बे खोनाया जागायदों आरो बेनिखायनो जोङो साननिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। रनजित बसुमतारीया नोंथांमोननि गामि ओनसोलाव बा बे ओनसोलफोराव माबायदि जौगानायनि खामानि मावदों? रायजो राजा हिसाबै नोंथांमोना माबायदि नुदों खामानि मावनायखौ? दा बिनि सायाव माखासे बुंनो थाङोब्ला जाय जायगायाव मावदों बियो मावनाया अबेबा दालां लामा बेफोरखौ मावना होदों। दा माखासे समाव जोङो खावलायबाय थादों, बेवहाय एसे लेट जानायनि जाहोनाव जों गाज्रिबो मोनाखै। जों सारनाव माखासे समाव थांबाय थादों। जों बेवहाय सारा जागोन बुंबाय थानायलाय जोङो खननै खनथामसो थांनानै बे सारा खोथा होनाय बायदि दिनै मावफैना होनाय जादों आरो जोंनि जायगायाव। फैगौ बिसायख'थिया गेजेराव खुंफैब्ला इएम रनजित बसुमतारी बे ओनसोलनिनो सासे बिजाथि, बिथांखौ फिन देरहाबफिनजानो लुबैयो नामा? निस्सय जोङो जुदि रायजोनि थाखाय जुदि मोजां खामानि मावोब्ला जोङो इयुनावबो जोङो रायजोनि जानानै जों बयबो खौसे ओंखारनानै बिथांखौनो मदद खालामफिनगोन।